खुलुमबाय जतन हामबाय जों दिनै जोंनि ससियेल मिडिया एवं जोंनि मिडिया मिथिंथिखौ साख्लायनानै नायमानि मथे बोसकांनि टुइटारावनि जोंनि खुमुलुं स्टेडियामाव खायसे जोंनि महाराजा बिरबिक्रम मेमोरियल नकआउट फुटबल टुर्नामेन्ट जों खायसे जोंनि खुमुलुं ससियेल अर्गानाइजेशननि जायखौ बुंबाय जों तालानो जों खायसे बुथुमजानायनि जों अजागा दिसना खालायजाखा गाबोननि बागै जों दिनै नरमेल बिसिंथि खायनाय दिनै समस्त निजत जारा जों गोरों रखनो कबनानै मुसुंगो जेनर बोसकांनि 15 तारिखनि बिसिङाव दिनैनि सिमि बोसकांनि 15 तारिख जुलाइ 2024 नि बिसिङाव जे थोंथों कुनु क्लाब कुनु अर्गानाइजेशन गदिन हर थांनानै मुसुंनि जखांखाय बातानिया मुसुं जखांखाय नर सिनि कमिटि बाय जगाजग खालामनाय आबोनि बागै सिनि ब्लगाव सिनि कन्टेक्ट नाम्बार बजक दङ ओमफ्राय अ जागाव जों सिनि जे कमिटिनि डिसिजननि मथे जों जत जों गोरों बदलनो एन्ट्रि खायनायनि बागै 5000 लायनाय जों एन्ट्रि फी हिसाबै जों नारजाखा दाय जे गोब्लायरनो जों 1,50,000 माने 1.5 लाख जों प्राइज ताई जों बर्न ट्रफी रोजाबनाय ताई जे रानार आप बुंनाय जों 1 लाख रां ताई बर्न जों ट्रफी रोजाबनाय ताई जों अ जे टुर्नामेन्टआव जों सम्पूर्ण जोंनि जे DFA जे त्रिपुरा फुटबल एसोसिएशननि गाइडलाइन अथवा बिनि जे गाइदाबो जों गावनो मोथांजाखनाय अ जागाव आं कहनाय हास्तिनि जत थोंफोरनोखौ आगु फायदि ताइसिनि अ जे मुथुमुनि बिसिंथै जों अबनो जों कप गजाना नायो खुमुलुं तुनर जत साइमनाव पीसफुल जागा यावबायखौनो जों अ जागाना होते जों सारा एक मेसेज सिनि सिखाराखनो जाते जों ग्रोमनि हापाराव फैनाय जे चामुं हेमाराव चावैनाय सिनि सिखाराव गोबांमा लामा फराय दमनि अबनो होते जों फियबनानि बागै जों खायसा अ नाहारमुनि बिसिंथिखे अथमुनि बिसिंथिखे जों से सोसाइटियाव जों सिखाराखनो बायखौ जों एवारनेस क्लाइमेट बिसिंथिखे जों डेभलप क्लाइमेट अबनो सिनि नाहारमु अबनि बागै जत जरा सिखनो जत ना कहनाय अबनो तेबो एनकारेज खालायनाय सिनि सिखाराखनो मुथुनानि बागैबो चाइतोदि यावबायखौनो सिनि अ जे पार्टी सिनि टुर्नामेन्टआव गोबां खायनाय पार्टिसिपेट खालामनान फैनायनि होनाय बानर जत चाइतो गायथु होनाय आं ब्लक खालामनाय यावबायखौनो सिनि जे तामनाय सिनि जे दिनै साख्लायजानाय दंमोनावबो जों साख्लायखा जों दिनैनि सिमिनो जारा रेजिस्टार खालामनो मुसनायरखनो जे कन्टेक्ट नाम्बार सिनि रोजाब दङ सिनि खुमुलुंनि स्टेडियामावनो सिनि काउन्टार आसुजोबनाय आजार अनर फायनाय जरखि जे क्लाबनि जे कमिटिनि बुङो बानो लिस्ट दं नरखौ फायनायनि बागै अबकायसे सालाकिं प्लास मिदांना दिक्लान बायदा बाला बा नटिस ना आप्तिरो एक्चुअली जे कमिटि डिसिजन मते प्लेयर जों ओपन टू ऑल नों शुद्ध सिनि स्टेट नि सिमिया सिनि देश नि सिमिया हादर देश नि फनो जदि तुम लोग शुद्ध होके तो भी मानो ओवन बिजती चलते वो सरलाइजा निसी हादर नि प्लेयर नि बिजती जदि चंगार कोई मुखमा होके चंबर नि बिजती को सरम माननाय ताको जों संपूर्ण जों पीसफुल वे जों फ्लाइनाय और जा कुनु जों तामने कुनु जाता जों सिग्रां यतिके जों जतनो जत्तो मानसा जोंनाय कुनु लिमिट दातम अब प्लेयर बा हादानि तो कासाति जों जा कुनु लिमिट दार जोलिया जों जतनि बे अजाराव जों दावगा फियजा जों नाइने रंके टिकेट गनांगा ना हानि फ्री अब किसे बरखा एक्चुअली जों अजाराव जेहेतु चिनि खुमुल स्टेडियामाव बेलाय नायखो मोर जतन फायगोन नबि माननाय ओमफ्राय जों अबाहायखौनो जों चाइजों दङ जेमन चिनियाव टुर्नामेन्टआव फाइनालाव जों 10 टाका खायनाय बरनो जों टिकेट ना हाजाकनाय जाते सिनियाव खेलाथाय नायथाव होननानै बागै जेबो डिसिप्लिन जों दुइमानान बागै जों जत जे नायनाय रखम हायो जों 10 टाका खायनाय जों बरनो एन्ट्रि होननानै बागै जों हाजाक लास्ट डेट के 15 तारिख जेंना निके खेला बोते 20 तारिख नौ जों जेंनाय अब जों 15 तारिख जरा जों नासिंमानि ब्लगाव जों परदेश फाइनल जों मुथुनान बागै जों सार्कुलार येनाय